खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय 2020-27 जानुवारि जा बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टआ फैयै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारनानै इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि जानानै थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लायो आरो बे 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टि हिसाबै अनलि 12ताल' सिटखौ देरहासार जानो हादोंमोन बिथांमोना आरो बे 2020 मायथाइनिनो बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ पार्टिया गासै 17टा सिटखौ लानानै आवग्रिनानै देरहासार जानो हादोंमोन। दा मेजरिटी हिसाबै बिपिएफ पार्टिया बै समाव एक्चुअली लिगेल हिसाबै तारमाने बै समावबो बिपिएफ पार्टियानो जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ रुलिं खालामनो मोननांगौमोन। नाथाय जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा दा आन्दोनि माखासे गोबां बाथ्राफोर दङ जानो हागौ मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोना फैबाय थानाय समाव लाखोमानानै दोननाय माखासे बाथ्राफोरखौ बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों मिन्थिलांगोन। दा साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जेब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्ल'गानजों, नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा खायदा बोराय बाहायनानैब्लाबो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव सिइएमनि चेयाराव जिरायनानै जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ सालायलांनो दैदेनलांनो सुजुग आरो सुबिदा मोन्दोंमोन। दा जाय स्ल'गानजों दिनै परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्ल'गानजों दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ दिनै परिबर्तन खालामलांनो थांखि लानानै फैदोंमोन, गोजोन सान्थि गायसनलांनो गोजोनाव दोननो दिनै बिथाङा थांखि लानानै फैदोंमोन। नाथाय बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा दिनै प्रमद बर' बिथांमोनजोंनो दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि माखासे वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेरावनो माखासे साधारन इस्युफोरखौ लानानै न'आव थांनानै बुलायहैनाय, न'आव थांनानै बुनानै फैनाय बेफोरबायदि माखासे जाथावथारै नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। दा बे बिथिंनि बेलायाव प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथि बेरखाङो। दिनै जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गावजोंनो बा गावसोरनो दैदेननाय पार्टिनि मेम्बार्सफोरखौ वर्कार्सफोरखौ गोजोन होनानै दिनै लाखिनो हायाखै, बेबायदि लिडारा आरोबाव माबोरैहाय बे बिटिसि बिटिआर ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ माबोरैहाय गोजोनाव बिसोरो लाखिनो हागोन, माबोरैहाय दिनै बिसोर परिबर्तन लाबोनो हागोन, मालाबाबो हाया। जायनि थाखाय दिनैयो प्रमद बर' बिथांमोनजों एलायन्सआव थानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय बिजेपि पलिटिकेल पार्टिनि माखासे इन्टेलेक्चुयेल मास्टार माइन्डेड गोरों गोख्रों दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर' बिथांमोननि माखासे पलिटिकेल केरियार आरो माखासे पलिटिकेल सिचुवेसनफोरखौ दिनै नुनानै दिनै प्रमद बर' बिथांमोननिफ्राय दिनै गोजान जानानै थांनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। दा बेफोरबायदि माखासे बिथिंखौ लानानै प्रमद बर' बिथांमोना जानोबो हागौ गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ लानानै जोबोद सानखांनाय फैदों जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हागोन ना हाला आरो थारैनो दा समनि जाबायदि माखासे थासारि बे थासारिया जोंनो रोखा फोरमायदों जेराव बुहुमनि स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजाफ्रा दिनै मोनसे साग्रिद जाखांदों जे जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ लोरबां दैदेनगिरिया जुदि सालायलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बा जोंनि माखासे पलिटिकेल सिस्टेमनि माखासे थासारिफ्राबो लोरबांनिफ्राय लोरबां जालांबाय थागोन आरो बेफोरबायदिनो लासै लासै थेर बेथेर जालांनायनि मोनसे लामासिम सौहैनोबो हागौ। दा बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ लानानै दिनै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै सानखांनाय फैदों, उनफिननाय फैदों, जायनि थाखाय दिनै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ बासायनांगौनि थाखाय बिटिसिखौ बासायनो साग्रिद जानानै दङ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफ्रा गावबा गावनि नैबे मोनसे बेसेन गोसा भटजों। जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गुबुन लिडारफोरखौ आं बांद्राय बाथ्रा बुंनो थांथ'ला। दिनैयो स्पेसियेलि प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जेब्ला जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनो सुजुग आरो सुबिदा मोन्दोंमोन, बे गोथार
बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा बेसेबांबा गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल डायलगफोरखौ बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन। दा बेनि गेजेराव आं CM EM मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाफुङा अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ मोनगोन जाफुंगोन अब्लासो लायनो प्रमद बर' बिथांनि डायरिया माने फुल स्टप जागोन जाहैबाय। दा जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बे खोमायाव बे ब्रेनाव सोनानै होदोंमोन बै बाथ्राफ्रा दिनै मोगथां महर मोनदोंना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? मोगथांथ' महर मोनाखै। अब्ला दिनै प्रमद बर' बिथांखौ थगायसुला लिडार दैदेनगिरि होनब्लाथाय गोरोन्थि जागोन नामा? दिनै प्रमद बर' बिथांनि बुंबोनाय आरो दिनैनि बे पलिटिकेल सिस्टेमाव बुंनाय माखासे बाथ्राफोरा दिनै गासैबो नंखायजोब। दिनैयो जाय प्रमद बर' बिथाङा जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिनैयो मोजाङै दिनैयो दैदेनबोनो रोङाखै बेबायदि सुबुङा पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै सुइजारलेण्ड बानायनायनि बाथ्रा बुंबावो। नायदो आरो दिनै मा बुंबावदों? BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय दफाफोरा आखरे जुदि पालन खालामजायाब्ला मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै माने सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा आरो बेल' नङा न'खर साख्रि होनायनि बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनै जाय मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ लानानै BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बे मानगोनां NDB ब्रादार्समोननि केसफोरानो दिनै क्लियार गैया। दिनै मानगोनां NDB ब्रादार्समोना BTR एग्रिमेन्टनि उनावहायबो गावसोरनि केसखौ लानानै दिनैयो हा फानदों, मोसौ फानदों, दाउ अमा बोरमा फाननानै दिनै कर्टआव दिनैयो केस गेलेनांगौ बाध्य जानानै फैदों। अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा बबे मोनसे एंगोलजों बबे मोनसे बिथिंखौ बबे मोनसे सिटुएसनखौ लानानै दिनै गोजोन सान्थिनि बाथ्रा बुंबाय थायो? माबेखौ लानानै दिनै परिबर्तननि बाथ्रा बुंबाय थायो? लाजियाखसै? लाजिनाय थानांगौ। दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे गोरों बर' फिसाफोर दिनै जोनोम जाबाय। दिनै बयहाबो साननो हानाय जाबाय दिनै सोर लिडारा माबायदि बाथ्रा बुंदों बै लिडारनि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौ नङा बेखौ बिजिरनो हाग्रा जाबाय। दिनै माखासे बर' फिसाफ्रा सैथो बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेराव माने फोरमायनानै होयोब्ला रायजो राजाफोरनो जुदि मिथिहोयोब्ला बै माखासे अहंकार गोसोनि दैदेनगिरि लिडारफोरा माने दुखु मोनो आरो बे अहंकार गोसोनि लिडारफोरजों थाफाग्रा दैदेनगिरिफोरजों थाफाग्रा माखासे सामसागिरिफ्रा माने बिखाया खामखाङो माने सैथो बाथ्रा फोरमायनायनि थाखाय नङा होमबा? बेसे माने लासिं सिंनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो प्रमद बर' बिथाङा 2008-2012 मायथाइनि जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुगासिनो दङ। दा बेफोर जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाया बेसेबां माने साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै सासे मोजां लिडार मोनब्ला सासे मोजां दैदेनगिरि मोनब्ला बै जालांनाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिन बाथ्राफोरखौ रायखां आरोबाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ दुखु होबावामोन, सानफिननो थाखाय बाध्यथा खालामबावामोन नङा होमबा? लोगोसे सानैसो ओरैबायदि गोख्रों दैदेनगिरि दंबावो जायफोर दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांदोंमोन, जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन। नाथाय बेफोरबायदि लिडारा दिनै पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय सोरबा बर' फिसानि प्रपार्टिखौ लानानै दिनै पलिटिकेल इसु खालामो, सोरनिबा पार्सनेल बेंक बेलेन्सखौ लानानै दिनै पलिटिकेल इसु खालामो। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दिनै पलिटिकेल बेन्दोंनि गेजेराव थानानै माबायदि पलिटिकेल माने डायलग मारिनांगौ बेखौ जुदि रोङाब्ला बे पलिटिकेल सिस्टेमावलाय मानोथो फैखोब्रा? पलिटिक्सनि जुदि प्रपारलि नलेज गैयाब्ला बे पलिटिकेल प्लेटफर्मनिफ्राय गोजानाव थायोब्लानो साबसिन जागोन। नङाब्ला बेफोरबायदि माखासे लोरबां आखुनि माने माखासे प्रपारलि नलेज गैयै लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनबाय थायोब्ला जों बेफोरबायदिनो माने गुबुंले आलाय सिलाय थाबाय थानो गोनां बाध्य साजा जानानै फैगोन मिथिगौना? प्रमद बर'नि परिबर्तन आरो सान्थिया ओरैबायदि आरो बे परिबर्तन आरो सान्थिखौ नंमारगौ साननानै बर' फिसाफ्रानो बर' लिडारखौ गावबा गावनि मोनसे बेसेन गोसा भटजों थुनानै लिडार खालामहरदोंमोन आरो बै माखासे लिडारफ्रा पलिटिकेल पावारखौ गावसोरनि आखायाव मोनखांनायनि उनावहाय जोंनि बर' फिसाफोरनि न'खौनो सेफायनानै होस्रांनो इफेक्सन खालामनो दिनै थांदों। जोंनि बर' फिसाफोरखौनो दिनै अयथासार खालामदों। दिनै बेफोरबायदि लिडारा जास्ट फर गावसोरनि पकेटखौल' मिथिगौ। बिस्रा जुदि बर' फिसानि सायाव जुदि अननाय दंमोनब्ला, बर' हारिखौ लानानै जुदि सेन्टिमेन्टेल दंमोनब्ला बे पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पलिटिकेल पावारफोरखौ जों बर' फिसाफोरनि सिकिउरिटिनि थाखाय, जों बर' हारिनि मोजांनि थाखाय बिसोरो दिनै एसे गाबोन एसे दिनै मावलांबाय थानो नाजालांगौमोन। दिनै प्रमद बर' बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनाया दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामनानै दिनै 5 बोसोर बाबेनलांबाय मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टनि मावनो गोनां माखासे खामानिफ्रा दिनै गोग्लैसोनानै थालांजोब्बाय। बेसे दुखु गोनांनि बाथ्रा। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।